no जों दिनै दिनै गोबां वारियार्स YDF रक जों दिनै वेस्ट PSF फाइका अबनो दिनै हाबोबाग्रा न खरकसा सञ्जीव देवबर्मा हानायनायके खरकसा ताकु बो एरम खायनायके फेसबुक नि बिसिंति खाय जे कक्स दरा खुक्सी दरा बाय खायनायके कमेन्ट्स खायके आबो कुनो दिनो खनो खरकसा बरक काहाम बिनि बुकुति आबाय कक अखना बिदिनो दै थांया सो बो टोटली मेन्टेल ताई गुबुननि पार्टीनि फोरोंजाक ताई बनो रां रुवैनिके चारि दनो आबोनि बागै बो खरकसा चिनि हाबोबाग्रा चिनि स्वयं बताइनि अवतार मानजाक चिनि दिबासनो बासिना बागै बागैनि जे सामुंखाय दङ चिनि हाबोबाग्रानि बागैनिके आमाके खुक्सिगरा सावैनिके फेसबुकआव कमेन्ट्स बिसिंति खिनिके सै दङ सो आबोनि बागै जों दिनै चिनि सिकला बदल चिनि YTF नि जत वारियार्स जों जत न जों फाइनके दिनै वेस्ट PSF बिनि मुङैनिके जों FIR खायया दाम साखाबरखौ जों पुलिस रक बाय प्रशासन रक बाय जों कक सालायमानि बिसिङाव गायसानो बरक साखाचनो दाति खायनिके एक्शन लानाय होनाय जों बंगलाते कक खजारि काबुखा विदिन 7 days एक सप्ताहनि बिसिङाव जुदि एक्शन नाया के जों अबनतिनिके तेब कतर चबा खायना थांगि दं अच्छा सिसिन रखा बनो सिसिन बो जागानि जों गाहाम सिनिबो बिनि नकबरा जों गाहाम सिनिबो बता मखाय जों गाहाम सिनिबो बनो जों बनो सिनिया हाइफेनो ससियेल मिडियानि बिसिंति नुखा जखनबा जों बनो लिगेलि बायबेनाके दिनै बिनि मुङैनो FIR खायया जों बनो सिनु ताङै सिनियानैबा बिनि मुं सञ्जीव देवबर्मा बबो खरकसे तिब्रा सानोब्ले बिनि नकबो तिब्रा रायजोवनो बबो तो खरकसे बुमाने बसानोब्ले बखो बरनिबा जों बनो सिनियानानि आं नंनि मिडियानि बिसिंति गायसानो सानामो जों सञ्जीव देवबर्मा नों नुगै दंखा के तारातारि निनि कक सामनि अबनो नों मापसारिनिके पाइदि हाया हंका के सिकला रक आजुगै दंगला नोंसिनि हाबोबाग्रानो जे कक सामनि अबनि जवाब जों निन थानिवो जों जेसकेपनो नाहानाय ताई ससियेल मिडियानि बिसिङाव जत सिकला दंनाय रक ताई अक्रा चालाय दंनाय रक जत युज खाय दंनाय रक ससियल मिडिया एकटा प्लेटफर्म जिता फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब ताबुक चलि दङ ट्रेंडिंग तो अ जगाव तामबा जों गाहाम कक सालायनायनि बागैसो केबनि सामुं गाहाम खायमाने जों बनो एप्रिशिएट खायना बागै केबो बमा हायङै दंखा सुगिया जराव जों बिनि बागै कक सालायना बागैसो केबनि बागै केबो हामियाके पर्सनली एटेक खायजनाय जागाया अब हंके समाजबो सिदारानाय दफाबो सिदारानाय नों आंबो सिदारांनाय तो निजिनि नुक निजिनि बरक निजिनि ताखुब निजिरा बिसं अमाय हामिया जाया सामुं खायावै गाहामनो खायदि जत्तनो नायथको दंमाने जात खायनाके आरो चिन हाबोबाग्रा चिनि बागै जे सामुंखाय दङ अबतो जों जत तिब्रासा दंनाय सिमिया गुनि बसं दंनाय र फादार हास्तेनि बर रबो सायमानै दङ जेरम चिनि हाबोबाग्रा चिनि बागै बमाहायके सामुंखाय दं सो आबो हायरनो जों एप्रिशिएट खायनो दरकार चिकन फाइनेके बर फाइनेके फेसबुक ताई इंस्टाग्राम ताई यूट्यूब नि बिसिंति कमेन्ट्स नि बिसिंति खायनेके लाइभ भिडियो नि बिसिंति खायनेके अब हामी सामने अब बन्द खायने खायदों